गासिखौबो आंनि नैबेनि मिसेस नार्जारिनि चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनो नागिरदों। बेयो भिडिअ जाहैबाय सिगाङावहाय आङो बर' हारिनि जोलै पार्ट 1 पार्ट 2 होखांबायमोन आरो ओमफ्राय दा नैबे जाहैबाय पार्ट 3 माने बेहाय जाहैबाय मा आं बे आफार आसामाव फैनानै माने बेबायदि जे बर' गामि नुफैगोन आं सानाखैमोन आरो ओमफ्राय दा पार्ट 1 पार्ट 2 बिदि मानानै दा बेनिफ्राय मिथिलांनानै आरो दा अरुणाचलनि सिङाव दङ होननाय खोनानानै जों बेहाय थांदों आरो थांनाया। ओमफ्राय एसे आगोलावनो जाखांबाय बियो, आं होनोसो मोनाखैमोन। ओमफ्राय आं मालाबाबो साननो हाया आरोखि जोंनि बर' हारिया जे बेबायदि दस्रा जायगायावहाय एथ' बेबायदि माने मा होनबावनो माने जिउ खांनानै दङ बेबायदि बिसोरबायदि आरो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिनो हागोन आरो बिसोरो मा रोखोम थांनानै दं, मा रोखोम सोलिनानै दङ आरो। माने खालि आं गुसुङैल' बुंनो सानो बिसोरो अरुणाचल सिङाव बे चांलां डिस्ट्रिक्टआव दङ। ओमफ्राय बे थांसा जाथि होनदों आरो बिसोर खिन्थानाय बायदिबा। ओमफ्राय बिसोरो होनदोंखि बिसोरनि हायाव आदि मावनानै जानानै थायो आरो ओमफ्राय बिसिना बेखिनिल', बेनिया ओमफ्राय जेबो मोन्थाय गैला। बिसोर हाबोथ' बायनो मोनखाया, ओमफ्राय बेहाय बिफां फांसे गायनो मोना बा सिथायै रायजो जानो मोननाय नङा आरो। दिनै थां होनबा थांनांगोन, गाबोन थां होनबा थांनांगोन, बेबायदि रोखोमनि आरो। ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबदो होनबा बुजिनो हागोन आरो जोंनि बर' हारिया आरो माबायदि थांनानै दङ दाब दाब जायगायाव। जों दा थांगासिनो दङ, ओमफ्राय जोंजों जागुननिफ्राय सानै हिनजावफोर थांफागोन आरो दा बिसोरो जोंखौ नेगासिनो दङ। नै बिसोरनो दोनलांगोन जोंखौ अरुणाचलावहाय। डिस्ट्रिक्ट मोननै दं आरो इस्ट चिरां माबा मोनसेखौ मा होनोमोनथाय दानिया बेलेग बेलेग जाबाय। इस्ट चिरां दं, माबा चिरां दं। नोंसोर थानाय जायगाया ओमफ्राय अरुणाचलाव गोलैयो ना आसाम? आवगाय गोलैयोमोनदां, आसामाव फैबा बोसोरसे जाबाय। बेनो नामा गेदा? ए नै लाखिदो नैबेहाय जों कल इण्डियानि मानसि ना बुंबानो जाबाय। जाबाय। नै जों दा अरुणाचलनि गामिफ्राव हाबबाय आरो बेनि गामिखौ एसे नायलांदो। हेल' लामायाव थाफै फै। रावबो बाथौ दङ। लामाया गोजौ गाहाय बिराद अन्थाइ दङ नालाय, ओमफ्राय आंना केमेराया बिराद मावबाय आरो बेनि थाखाय आं निमाहा बिबाय। जों दा नै हाबफैबाय बे बर' गामि जेराव बर'फोर थायो बेहाय हाबफैबाय आरो। ओमफ्राय लामाखौथ' नोंथांमोना नायनानै मिथिखासिगोन दा माबायदि। बेहाय बिसोर माने लामा बानायनो मोना आरो बिसोरो माने दुब्लि बारियावसो थायो जेराव बिसोरो माइ गायो
बे मालिकनि हायाव माइ गायो नालाय बेवहायनो अबेबा मोनसे जायगायाव बिसोरखौ एसे खाथि खाथि दोनो आरो बिगुमानि हायाव गावबागाव बिगुमानि हायाव गावबागाव बे मावग्राफोरखौ दोनो आरो ओमफ्राय बिसोरो बेवहायनो थानानै बेवहायनो मावनानै जानांगौ आरो बिसोरो बिसिबां गोजानाव थायो लामानिफ्राय मेन लामानिफ्राय नाथाय बिसोर बेबायदि लामाजों थांलाय फैलाय खालामनांगौ बिसोरनि थाखाय लामा बानायनानै होआ आरो होनायबो नङा गैलाहाय मेंजोबखाबाय आयु लामाया नै माइया जि गोजौ गोजौ एखेबारे मोजां जाथारदों बेफोरखौनो हालाबायसिगोन आरो गाबोननिफ्राय औ हानांसिगोन हमलायलायनाय खोमा हमलायना होबाय बिसारानै दालां मानसि दालां थाबायो बिराद गोबाव जाबाय आरो गरायगा दालांहाय जोंना बेनो औवानि दालां गरायगाथनो नङाबा गथ'फ्रा बारनो हायाना दै देरबा स्कुलाव थांबा गोजानथार नों थांनांगौ गोजानथिंसो लाबोनाङाबा जोंसो लाबाय गोजानावहाय बारनो हाबायथ' बुरथारो माथो नै 아유 되게 बिसोरो जोंनो खिन्थादों आरोना माने बिसोरो सरकारनि जेबो सुबिदा मोना आसाम सरकारनिफ्रायथ' मोनखाया ओमफ्राय बिटिसिनिफ्रायबो मोना ओमफ्राय मा होनो अरुणाचलनिफ्रायबो जेबो मोना आरो बिसोरो गावसोर बे आदि जानानै जाखिनि मोनो बेजोंनो जानानै थांनानै थानांगौ आरो बेबायदि आरो स्कुल फरायनाय मानाय माने जेरावबो बिसोरो सुबिदा मोनो मा मा जायगानिफ्राय फैनाय उदालगुरिनि दं गुफुरनि दं गगामुगनि दं सेस मिक्सार दंजोबो आरो साफरजोबो दं दागासिमोन साफरनि बेसेबां बोसोर जाखो जाबाय बिराद बोसोर जोंनाथ' जाबाय 30 बोसोरनि बारबावबाय खोमा बावनो हाबा जानाय 30 बोसोरनि बारबाय ओमफ्राय बेथ' जेनेबा जाबाय मोनलायबाय फिसौ मोनलायबाय बावनो हाबा जानानै बेथ' अरुणाचलसो जाहैबाय ओमफ्राय बिसोरथ' जेनेबा सिथाइ नङा जाहैबाय सिथाइ नङाथ' आरो ओमफ्राय दा सोरनि हाखौ जेनेबा बिदि माइ गायनानै जायो होन्दों जे सोरनि हांसोआ मानसि जेनेबा अरुणाचलनि मानसि आरो बे मालिकफ्रा ओमफ्राय बिसोरनि हाखौ आदि मावनानै जायो आरो समान ओमफ्राय दा बिसोरो हाया बिसोर हगारना होथ'बाय दोनथ'नाय माने जोङो माइखौ मावै मावै जानानै रानजाबासो थानो मोनगोन न' दा नोंसोर लुनानै थानाया ओरैनो थानो मोनगोन ओमफ्राय थांनो होनबा नों थांनो हागोन दस्रायाव बैयाव सोलायनोसै होनबा बावबो सोलायनो मोनगोन मोनथायनाय गैया गैया भटबो गैया जोंहा ओमफ्राय दा बिदिजों जानो थोयो आरो माने बिदिनोसै आदि आरि फैनानै एसे नों बे नोंसिनि साइडआव फंनैसो सोंनो लुगैदों आरो ना दा नोंसोर जे आबाद जेनेबा
नोंसोरो क'क्राझारनिफ्राय फैदों होनदों नङा होमबा? जोंथ' क'क्राझारनि अरिजिनेल अ, अ। ओमफ्राय जों माने डिब्रुगड़आव थायो आरो आच्छा, ओमफ्राय दा जों आच्छा। बिनिफ्राय जोंना खाथि खाला बे डिब्रुगड़आवथ' रावबो बर' गैया जों नुवाबो आरो बर' भाषा रायलायनायबो खोनाया जोङो ओमफ्राय बर'नि ड्रेस गाननायबो नुवा डिब्रुगड़आव रावखौबो नुवाखै आरो ओमफ्राय सिरि सिरि गावनि मानसिखौ एसे गोसोखाङोना ओमफ्राय सोंलाबायबाय बाहाय रावबो बर'फोर गैया नामा बिदि होननानै ओमफ्राय बिदि होनबा साफा सानै खिथाबाय आरो दङ ओरै गोजानावसो माहायबा जागुनाव दङ माहायबा बबेबा दङ होननानै ओमफ्राय दा बे जागुनाव दं होननायखौ जों सानसेखालि नागिर बिसोरखौ लोगो हमफैबाय आरोखि ओमफ्राय बिसिम सफैनानै दा नोंसिनि खोथाखौ खोनालायबाय नोंसिनि बेखौथ' मिन्थियानो जोङो बिदि अरुणाचल जायगायाव जे बिदि बर'फोर दंफैयो बिदि आदि आरि जानानै थागासिनो दं बेखौ नै दा खोनानानै आरो जों दा गोसो जानानै फैबावलायबाय आरो माने थानो हायासै आरो गावनि मानसि बिदि दङ बेनिफ्राय होमबा जेनेबा जोंनि बड'लेण्ड पार्सनेल माबाफोर जेनेबा जोंनिफ्राय लांनोसो फैदों नङा होमबा नोंसोरो? जोंनाथ' बिदि नङा जों पाब्लिक ओरैनोसो आरो साधारन मानसि जोंहा साख्रि मावग्रासो नालाय ओमफ्राय ओरैनो बेरायनानै नायलाबायनो आरो जोंनि गोसोजों आरो जोंहा पलिटिक्सजोंनि माने जेबो लेनदेन गैया खिन्थु नोंसोर माबा बुंनो गोसोबा जों देखायहरनो हायो बे आरो ओमफ्राय बे केमेरायाव बुंहर माबाफोर गोसो दङबा बुंनो हायो आरो औ बिदि बुङोबा ओरैबायदि जोङो दा माने दिन्थिहरनायखौ जों हागोन जोंनो खामानि आखायाव गैया जोङो दिनैसिम जों बे जायगायाव 1985निफ्राय दङ आरो बिनि सिगांनिफ्रायबो दङ मानो होनना बुङोबा जों गोबां जों दुखु खस्थ' सैनानै जोङो गैयैयाव जों बेफोरबायदि जों मालायनि हा हुआव जों आइडिया जानो गोनां जों जानानै दङ बर्थमान दिनैसिमबो जोंनि बड'लेण्ड बा जोंनि आसाम सरकारनिफ्राय जोङो दिनैसिमबो जोङो जेबो जोङो मोनथाय मोननाय जायाखै बेखायनो जोङो बेफोरबायदि फैदों होननायखाय दा माने जोङो एसे गोसो खुसियै माने जोङो बेफोरबायदिखौ जुदि होयोब्ला माने मोजां आरो जों बेफोरबायदिखौ जोंनि सायाव जुदि जोंनि बड'लेण्डनिफ्राय जुदि सापर्ट होयोबा बहुत मोजां होननानै जों साननानै लायो मानो होनना बुङोबा जों गोबां बेहायनो जोङो दिनै सोरबाबा जिउ गोमालांबाय सोरबाबा बेफोरबायदिनो दुखु खस्थ' सैनानै भागिदार नै दा जोङो भुगिनानै दङ मानो होनना बुङोबा दिनै जोंनिसिम रावबो नागिरफैयाखै आरो जोंखौ बिसार खालामाखै जों होननानै जों सानना लायो आरो दिनैसिमबो गैया नुदोंबाबो नुयैबाय खोनादोंबाबो खोनायै बायदि नै दिनै नोंथांमोना फैबाय दिनै नोंथांमोना जुदि अनोबा बेफोरखौ गासैबो जोंनि बड'लेण्ड बा आसाम सरकारनो जेनेबा जनायनो हागोन बा इयुनाव जोंनो उनाव माबाफोर सुबिदा होनो हायो बा मोनो जों जोंबो थासारिखौ मानो होनना बुङोबा जोङो गथ' गथाय जोंहा बेहाय बेफोरबायदिनो गोदाव सोराव जालांगोन फरा हुना लेखा फरा बेफोरबायदि जोंहा गोबां माने खहा दं सुबिदा जों मोननो हायाखै मानो होनना बुङोबा जों गोदाव सोरावैनो जों दिनैसिमबो दङ आं बेखौनो आङो बुंनानै ओमफ्राय माखासेखौ क'क्राझाराव लांदों ना माबा होन्दोंमोन दहायो लांनाया माने सोरबा सोरबा बेफोरबायदिनो बहुत माने सोरबा सोरबा माबा थांदों आरो बै माबामोन फैदों माखासे थांनाय माखासे थालांनाय थांनाया माने बेफोरबायदिनो आरो सोरबा बायदि बेफोरबायदिनो माने लेंलांदों दा सुबिदा होदों माने बेफोरबायदिनो गोदाव सोराव बिदिनो दङ आरो नै दा जि जायगायाव दोनलांदों बे जायगायाव दा गैया दा गोदान गोदानाव माने सोख्लायजोब्बाय माने गोदान गोदान माने सोख्लायजोब्बाय दा जों खोनायल' माने जोंनि बड'लेण्डआव माने बेफोरबायदि सुबिदा होगोन खिन्थु जोंनिसिम दिनैसिमबो माने फैथायनाय जायाखै थांनाय बोसोरावमोन नामा नै जोंहा सदिया तिनसुकियानिफ्राय सेक्रेटारि बे माबाया मा नाम होनदोंमोनलाय जयन्त बिथाङा फैदोंमोन बिथाङा फैनानै माने बिनि उनाव फैगोन होननानै होनबावदोंमोन बिनि उनाव फैनाय जायासै आरो बिनि उनाव नै दा जों दा बाव थानाया दा जों दा बाव थानाया जों ओरैनो जोङो फानिखिथि होनना बुङो आरो जों औ अरुणाचलनि सिङाव अरुणाचलनि सिङाव माने डिस्ट्रिक्टआ जाबाय जेनेबा सांलां डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय दा जेनेबा बस्तियाथ' अनेक बस्ति दं नालाय दा बेखायनो जों माने अकल जों फानिखिथि दा बेसेबां खय न'खर दं नोंसोर जों दा बेहाय खमब्लाबो 30-40 घरसो दं आच्छा नोंसोर माने अरिजिनेलि नोंसिनि न'आ माबेहायमोन अरिजिनाला मेन अरिजिनाला सिगां जोनोम जायगाया जाबाय जोंना माबामोन आरो टंला बेनिफ्राय फैनानै लखिमपुर माबायाव दंमोन धेमाजियाव
दा धेमाजिनिफ्रायबो जोंनि दा बिदा फंबाय बिदिनो गोबां जाबाय हा हु माने गैया माथो खालामनो बेफोरबायदिनो जोंनि दा भागिदार माने जों जानानै दं आरो माने बेसेबां बोसोर जाखो जोङो जानायाथ' गोबां जाबाय 1985 जों फैनाय गोबाव जाबाय गथ' गथाय बावनो देरजोब्बाय गथ' गथाय फरायनाय मानायफोर माबा फरायनायाथ' बिदिनो फरायदोंब्लाबो बेफोरबायदिनो आरो माने जोंनि सुबिदा बायदि जोङो होनो हाला आरो बेफोरबायदि जों मोननो हाला बिसिनि सरखारनिफ्रायथ' मोना मोना गावबागाव बेफोरबायदि जों खस्थ' दिनैसिमबो दं आरो माने दा बेखायनो जोङो जोंनि बड'लेण्डनिफ्राय खोनायोसो खिन्थु दिनैसिमबो रावबो माने सापर्टार होनो जोंनाव बाहाय फैनाय गैथ'आ आरो दा बर्थमान दा फैगोन होनना बुङो दा मैया दाख्लैफोरबो जों खोनादों क'क्राझारनिफ्राय ओरैबायदि फैगासिनो दङ फैगोन ओरैबायदि ज' जानांगौनो ओरैबायदि दा हजोंहाय माने बड'लेण्डआव हा होगोननो मा होगोननो बेबायदि खोथाखौ बुंदों खिन्थु बेफोरबायदि जोंनो खास होगोन होननानै दिनैसिमबो रावबो जोंनि गेजेराव फैनानै माने सापर्ट होआखै आरो मोननो हाया खोनानाय बड'लेण्डआव हा होगोन बेफोरबायदि आरो बेफोरबायदि जेनेबा 6 मासखौ जोंनि बड'लेण्ड सरकारानो नायगोन सुबिदा होगोन बेफोरबायदि दा बेबो नंगौ नङा बेखौ बुजिनो हाला बे जोंबोथ' मिन्थिया खबरखौल' जों खालि दिन्थिहरनोल' हागोन आरो जाखिनि जों हायो बेखौ खालामना होनोसै दा बे सरकारनि खोथा सोर ओरैनो मुङा मा आंनि नामा रमा बसुमतारी फैसा हरो क'क्राझाराव मायाव हरोथ' गोदोनिफ्रायनो बिराद हरबाय आरो मिथिं जाबाबो जों थाङो ओमफ्राय नायस'नाना जोंखौ रावबो जाबायथ' आरो माने मिटिंफ्रावबो थाङो आरो थाङो दाख्लैबो थांदों बे दाख्लै माबायाव ओजोंहाय फैनायाव खामानि फैदिया गैया दाख्लैबो थांबाय बे माबा गिदिराव संखिया नायनायनि थाखाय जेबो माने सहाय मोनफेराखै दिनैसिम गैया भटबो गैया आरो बेफोरबायदि मिथिं दावथिङाव थांबाबो जोंखौ रावबो माबाया आरो नायनाय गैया बेफोरबायदि अरुणाचलाव थायैनो बिराद बोसोर जाखाबाय जोङो दा माबा होनबा नोंसोरो जेनेबा हजोंहाय BTC आव सुबिदा मोनबा थांफिननो गोसो जायो आरो माबाफोर मोजां सुबिदा मोनोब्ला खोनानायाथ' जों बिदि खोनागासिनो दं आरो जेनेबा BTC बा जोंनि बड'लेण्डआव बेफोरबायदिखौ सुबिदा होगोननायखौ जों खोनाबाय थायो आरो माने आरो जोंखौ बेफोरबायदि आरो खेबसेबो बिदिनो फैदों आरो ना फैनाया बिदिनो जोंजों माबा हेफाजाब होनो माबा बायदिसिना होननानै माबा फैसाबो होलांदों ना दा खेबसे होलांनायाव बिदिनो जोङो बै मा होनो मा जायगामोनलाय तिनसुकिया पानिथुला बाहायबो थांबाय जोङो गारि रिजार्भ लानानै बिसोर बे 5,000 फैसा होलांनायजोंनो बे समाव माबाया फैदोंमोन आरो हाग्रामाया बे फैनाय समाव जों थांजोबदों खैसनसो थांनायमोन जोङो बाहाय माने इसोराबो रायलायदों जोंखौ माने माबानानै ओंखारबोनानै मिटिंखौ माबानानै दोनथ'नानैबाबो जोंजों ओंखारना रायलायदों ओमफ्राय रायलायनायाव मा होनखो जों बिदि होननानै जोङो बेखौ सनमान लाबाय आरो रायलायबायबो जयैनो जोङो बयबो ओमफ्राय बे मा होनखो जागोन फंबाय बिनानावमोन बा आदा बाजैमोन आं सानसेबाबो बै मा दलांमोनलाय सदिया दलाङाव सानसे पिकनिक जानो फैगोन बाव लोगो हमलायलायगोन नोंसोरखौ जागोन बेनो हाग्रामाया होनबाय आरो ओमफ्राय जों बिदिबालाय गोजोनबाय गोसोआ बिदिनो माने फैगोन नालाय फैगोन सानबाय थायो बोरो फैनाया दिनैलागै गैया खबरानो गैया ओमफ्राय जोंबो दा गोदाव सोराव बोरै थांगोन थांनो होनबाबोथ' गथ' गथाय बुरजा जाबाय जायखिजाया दे नोंसोर जाबाय खोथाखौथ' खालामनो हाला उनाव दा माबायदि लुबैयो जेनेबा बेखौ एसे बुंनानै जोंथ' मोनोबा थांनायखौनो मोजां मोनो थांफिनगौ गावनि जायगायाव एसे सुबिदा मोनबा सुबिदा मोनबा जों थांखाथारगोन आरो जेरैबा मालाय जायगायावलाय बेसेथो बिदि गोदाव सोराव थाबाय थानो थांफिनखागोन जोङो दाबायदियाव बेयावहाय जेबो राहा मोनाखै आरो जेबो जों ना गय फांसे गायनो मोनो ना
औवा फांसे गायनो मोनो दा गथ' गथायबो फरायनाया एसे फरायबाय फरायनायनिबोथ' फ्रि बे फ्रि मोना बेक्ति बायजोबनांगौ गासिबो सरखारनिफ्रायबो गैया गैया मालायनि हायाव दिनै थांबा दिनैनो थांनांगौ गाबोन थांबा गाबोन थांनांगौ साननैसोनि थाखायल' थानाय नालाय बेवहाय लाङोबा थांगोन जों थांगोन सुबिदा थानायनि एसे थानाय जानायनि एसे मावनानै जाहैनो हानाय मावनायाथ' मावनानै जाखानांगोन मावनायाथ' गावबो मावखायो आरोथ' जायगा मोनबा गावनि जायगायावनो मावनानै जाहैनांगौ आरोना साननाया मोजाङानो सानदों दा सरखारनि खोथासै माखासेया गथ' गथाय फरायदों लिरदों होननानै जोंहा जेबो बेवहाय माबा गैया दायो जेबो माबा मोना जोङो उफाय गैया जोंनि थाखाय रावबो होग्रा गैया नायग्राबो गैखाया आरो आश्रय लाग्राबो गैखाया दा बायदियावहाय माने जेनेबा जों माबा मोनसे जायोबा बेवहाय आरोना जोंनि थाखायहाय बेवहाय जोंखौ आश्रय लाग्रा रावबो गैया नैबे जागोनावबो जोंनो फार्स्ट खुलिदोंमोन हाखौ दिनैबो होसोयो गाबोनबो होसोयो थानो हायिनि गैया दा बे मालिकफ्रा जोंखौ दुखु मोनगोन आरोबाव थांलाय फैलाय खालामोबा मालाबा जोंखौ होखारथायगोनसो आरोबावथ' गोदान हा बिनिफ्रायबो होखारोबा बाहा थानो जागोन ना बिदियावनो जों बे हाखौ नागारनाय जादों आरो नङाबाथ' सिफायदोंमोन दा बायदियाव बायसान्स सोरनिबा बिसोर एखमबाथ' दावराव दावसिया जाया नङा जालाबाय थायोना जायो थिग जानोबो हागौ नोंसोरखौ दोनाबो जानो हागौ ना एखमबाथ' बिराद गिदिर दस्रा मानसिखौनो दोनला होननानै बुंबाय बायोबा बाहा सानै जागोन बिराद खस्थ' थायो जोङो दा आजि 6 बोसोर जालांबाय बेयावहाय जों बेयावबो जोंनो खुलिजेनदोंमोन आरोना खुलिनाया बिदिनो होसोलाबाय थायो सानसेखालिथ' बेर लानानै होजोबदों हागौ आरो बिदि गासै बेथ' बेहाथ' माबा अरुणाचल जाबायना बेनियाथ' बाहाय मावहरबा जागोनाव मोनबाबो बेहाय मोनबाबो जागोन जायगाया हजोंबाबो बिदिनो रिजार्भआवनो दोनहैखागोन थेवबाबो खालामनांगौ आरो निजानि हा मोनोब्ला मोजां आरो क'क्राझारनि खुसियानो हक जेनेबा गावनि जायगा आरो जेनेबा गावनि जायगा जायखाबाय आसाम लाबाय जोंनि बे माबानाय बेखेवनायाव जुदि एसे खामानियाव होयोबा मोजां जागोन आरो गोजोननाय मोनगोन आरो नोंसोर दा थानायानो दं माबायाव होनदों ना मार्केटाव दिपय माने टाउनथाराव ना बै माबायाव बे माबा रिफाइनारि टाउनावनो थायो दिनै जों गायगोन जेनेबा नामा थागोन जों बुस्थुखौ जों मोनलांला हाया हायैनो थालांसिगोन बारि बागाना खालि मावबाय जाबाय मावनाय जानाय बेफोरबायदि आरो माने ओमफ्राय बेहाय मानि थाखायथो फैनांनाय जायामोन जेनेबा औ नोंसोरो जेनेबा एथ' गोजाननिफ्राय हामा दैमा बारबोबाय ओरैबायदि ना गावनि रायजोखौ गारनानै बोरै बहाय फैलायनाय जाखो जेनेबा न'खरफ्रावबो बिदिनो गोबां बिदा फंबाय हा हुफ्राबो बिदिनो थोआ बेफोरबायदि सेरखाय बेरखाय सोरबा बायदिया बिदिनो हा हु गैया बेफोरबायदिनो थाबाय बेफोरबायदिनो आदि भागि फैदावनानै आरो बिनिफ्राय सोरबा बायदिया बिदिनो बै जिथिया पिटिसि उपेन ब्रह्मनि आमोलाव खारला खुरला बे समाव खमथि बेफोरखौ फिनांदों जोङो कालेक्सन खालाम माइरं खांनिफ्राय जोंनो फिदों जोंखौनो भलन्टियार दाना गालांदों सिमेन्ट साब्रिनि सुक्र सार्ज आरो बे जों देरहासार बोलोगोरा बिसोर फैदों खारनानै थाफैयोमोन आरो सेस बाहायनो खुमायजोबफैनाय सोरबाबा बेफोरबायदि फैनानै बिदिनो बेमार आजार जानाबो थैगोमालांबाय थांनोबोथ' हाला मोजाङैथ' थानो हाखाया मा धर्म लानाय दं बेहाय ब्रह्मबो दं बाथौबो दं ख्रिस्टानबो दं सिदा सिदि साफा साफि माने मोनसे जायगायावनो ज' थानाय जाबाय आरो जोंनो ब्रह्मआ
जोंना हिन्दी माखासे जों बाथौ बाथौ आं जोंना बेयाव ब्रह्म न'नि गावबा गाव खालामबाय आरो गावबा जों गाव न'निजोंनो माने खालामो आरो जायगा मिलायनानै थाबाय आरो बिसा गिर्जाखौ गिर्जा खालामसिगोन जोंहा बाथौखौ न'आव माबासिगोन जोंना ब्रह्म मिलायनानै हाबाबाबो ज' ज' जाजागोन मोजांसो थांलाय बायलाय जाया दानि बिहामजो थाफैबाय जेला गावजों गाव सहाय खालामलायनांगौ जायो नायलायाबा जों उफायानो गैखाया बे एसे औ सोर नायनो जोंबो आयौ रावबो मोनाना गावजों गाव माने बासायलायनांगौ बेहाय बर' ट्राइबेल दं ना दस्रा हजोंनिफ्राय दस्रा ट्राइबेलफोर फैयो ना बर'फोर दं? नेपाल दं सावथालबो दङ सावथाला आरो माबानिफ्राय फैनाय बिसोरबोथ' मोननाय नङा खोमा गैया बिसोराव रावबो मोना नेपालबो मोना माबाफोरबो दं मिसिं थिसिंफोरबो दं मिसिङा गैयालाय नैबाव दंलाय बे दाहा गोदानाव जागोन बिसोरनाथ' आलादा जाहैबाय बिसोरनाथ' एसे सरखाराबो नायदेरनाय थाबाय बिसोरना एसे दा बिसोरजोंबो जोङो बे हाखौ खुलिखादोंमोन नोंसोर बेहाय दा थांफिननो हाया आरो मोना बाहाय मोननाय नङा दा बोसोर बे मालाय हारिया बांसिन जाबायना बिराद दिगदार मोनो जायगाबो गैला आरो मालाय हारियासो बांसिन थानायफ्रा माने माथो बेसेबां माबादोंखाय गैयानो 2 बिगा गाहाम बेबायदिसो गोलैदोंना न'से गाहाम होनबाबो बिस्रा एसे बिदिनो थाबाय आरो थाबाय माखासे खुलिजेननायाव बिराद होसोदोंमोन बेथ' दा नोंस्रा आगोल फैनायासो खस्थ' मोनग्रोबाय उननिया मोनबाय उननिया मोनबाय बिदिनो जायो सिगां सोरबा मावोना खस्थ'यै उननिया मोनबाय बिदि जाहैबाय आरो हरजों हर खारलाबायनांदों जों बे हाखौ खुलिनो बिहा मोनदों नै बिहा मोनदों मोजाङै मोनहैदों होमबाबो बहाय थाबाय होमबाबो बहाय थाबाय थायो थांलाय फैलाय जों माखासे थायो बेयाव एसे दिगदारलै बेयाव जाबोनो हायाबो ओमफ्राय नैबेहाय मैदेर सैदेर गैया फैया फैदा फैयोना जागुनावथ' गाबोनाव फैयोनोथ' सोरनिया दाख्लैयो आंखौ आखाइ खान्दुवारिनि बिखुलंगनि मिथिङाव गसंना मेथाइ खन होनदोंमोन दै बे माखौ खनगोन माखौ खना होथालांसै आं दा स्कुलनि अपेनिं खालामनाय मेथाइखौनो खनसै होननानै खालामबायमोन आं ओमफ्राय एजेन्ट माखासे होनबाय नालाय
이 산이고 근데 우리 그래. 로앙을임해 보시네. 여기 좀 홈라이 오고 탕크 헐 만치알래요 예 그다음에 나 캉스 가랑 그러니. 나 캉바이 나마봐 그거는 내가 나더나 해는 않고. 나를 그야바 나가खैनो दहायबो सिजेने थेने एवना होबाय खान्थाइजोंबा मोनगौ हनै बेखौबा बोरै हमहरगोन ओइ जेखौ इथिंजाय गब्लंखौ बहन नै बिथिं बिथिं नै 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 इथिंजाय गब्लंखौ बहन 네. इथिं 나다가 삼날 당하는 거. 빌라다. दंबावो आं सिख्लाबा बिहामजो थाफैसिगौमोनहाय जोंनाव फिसाला गिदिर गिदिर दंखायो माथो बिहामजो मोनहां मोनहाङानो दङ औ दं जों थांफिनगासिनो दङ दा मा होनो लामायाबो जि गोजान ना दुब्लिनो बिदिनो गरमाव सानसे 12:30आव थाबायसिना लोंबाय मोनाजासे हाबाय सावरि ओंखारो आरो दिनै नोंनिबा दिनै नोंनिबा गाबोन समफोर आंनि बिदि आरो गारि जानानैथ' गेरेबनानै दङ जोंखौबो उन्दैयावनो जोंनि आइया बाबामोना नागालेण्डनिफ्राय लाना फैदों उन्दै समनिफ्रायनो जोंबो बेखायनो दंलागासिनोसै आरो आदा थांबाय हिनजावसाफोरना मा लोखि दंनोहाय हिनजावसा थानाय न'खरा लोखिनो जोंफ्रा हौवासा गोजा नालाय लोखियानो गैया खाफाल गैयि बेदर मोजां जागोन